दिनै चिरांनि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव 5थि बिष्णु प्रसाद बसुमतारी देरहासार बान्था राननानै होनाय हाबाफारि खुंदों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव चिरांनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय गासै फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे रां अनसुंथाइबो गथायदों। मिन्थिनाय बादिब्ला मेट्रिक आनजादाव 7थि थाखोआव उथ्रिसारनाय सानै फरायसाफोरनो 5,000 रां अनसुंथाइखौ गथायनाय जायो। बे बान्थाखौ खुंग्रिं जथाइ गोजौ फरायसालि आरो बिष्णु प्रसाद बसुमतारी ट्रास्टनिफ्राय गथायनाय जादों। बे हाबाफारियावनो काजलगाव इउएन फरायसालिमानि गोरायुं कुमुद नार्जारी, बिष्णु प्रसाद बसुमतारी ट्रास्टनि आफादगिरि नियातारि आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबिफ्राबो बाहागो लादों। जोंनि बे खुंग्रिं गोजौ फरायसालि आरो बिष्णु प्रसाद बसुमतारी ट्रास्ट कमिटिया देग्लाय बोसोराव जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानो हानाय बे फरायसाफोरखौ फरायनाय आरो मान बावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दा जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालिया जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनांगौनि थाखाय थांनाय 2016 मायथाइनिफ्राय बे बिष्णु प्रसाद बसुमतारी देरहासार बान्था बेखौ होबोनाय जादों। देग्लायहाय 5थि होनाय जे बान्थाखौ जोंनि खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्राय जोंनि सानै फरायसाफ्रा सानैबो समान समान जौखोन्दो मोननानै सानैबो फरायसाफ्रा बे बान्थाखौ मोननो हादों। बेनि गेजेरावनो सन्जय ब्रह्म होननाय सासे फरायसा आरो कनजित मुसाहारि होननाय सासे फरायसा, बिथांमोना सानैबो 443 नाम्बार लानानै आरो सानैबो बर' आरो समाज बिगियान आयदायाव लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों आरो बिथां सानै फरायसाफ्रानो खुंग्रिं गोजौ फरायसालिनि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननानै पास जानाय फरायसाफोर। दा बे दिनैहाय जोङो खुंग्रिं गोजौ फरायसालि हिसाबै आरो एसे खुंग्रिं ओनसोल हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना देग्लाय जोंनि रिजाल्टआ 100% उथ्रिसार जानो हादों बा उथ्रिसार मोनफैनो हादों। बेनिखायनो जों जोबोद रंजादों। बे रंजानाया जों बयनिबो हाबा मावनायनि गेजेरजों जादों। बेवहाय जोंनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै हाबा मावदों आरो जोंनि फोरोंगिरि गासै फोरोंगिरिफ्रानो खस्थ' खालामनानै फोरोंदों। बेजों लोगोसे जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बाख्नायनांगोन। मानोना खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोमै मदद होनायनि गेजेरजों थांनाय मेट्रिक आनजाद होनायनि सिगां 3 दान जोंहा खुंग्रिं गोजौ फरायसालियारि खुंग्रिं दालाइसा एबसु आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद बर' समाज बर' थुनलाइ आफाद ज' जानानै जोङो फरायसाफोरखौ 3 दान जोङो हस्टेल दोननाय जादों। बे हस्टेल दोननायनि गेजेरजोंनो जों बेबायदि देरहासार जानो हानाय बा 100% उथ्रिसार जानो हानाय जे रिजाल्टखौ मोननो हादों होननानै जों फोथायो। बे हाबाफारिनि गेजेरजों मा बान्थाफोर बे बिष्णु प्रसाद बसुमतारी जे बान्था, बे बान्थायाव जोंहा इसिबां जेबो गैसोआ। बेहाय दङ गांसे मान बिलाइ आर'नाइ, बेजों लोगोसे जोङो 5,000 साफायाव बेबायदि रां होनानै फरायसाफोरखौ थुलुंगा होदों। जायफोर फरायसाफोर बिसोरखौ थुलुंगा होदों आरो जाय इयुननि फरायसाफोर जाहाथे बरायजानायखौ नुनानै जाहाथे उननि फरायसाफ्राव जाहाथे थुलुंगा मोनो, बे थांखिजोंनो जों बे बान्थाखौ होनाय जादों। जोंनि जायफ्रा फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हाबाय बिसोरो बे मेट्रिक पास जानायानो बा नैबे मेट्रिकआव उथ्रिसार जानायानो जोबथा नङा। मानोना बियो साफ्रोमबो फरायसाफोरनि जागायजेननाय मोनसे आगान बियो। मानोना मेट्रिक पास जायोबा सासेया गावनि जिउ राहा दानायनि मोनसे आगान सुरजेननाय मोनसे पार्ट बियो। ओंखायनो मेट्रिक पास जानायानो जोबथा नङा। ओंखायनो इयुनाव जाहाथे हायार सेकेन्डारियानो जा बा गुबुन गुबुन आनजादानो जा मोजां मोनसे सोलोंथाइ लानानै साफा जाफुंसार मानसि जाहैनो हानांगोन, साफा दैदेनगिरि जानांगोन, मोजां सोलोंथाइगिरि जों जानो हानांगोन आरो बिथांमोननि सोलोंथाइया मोजां जाखांनायनि उनाव जाहाथे जोंनि समाजा बिथांमोननिफ्राय बा बिथांमोननि फाफ्लियाव जिहेथु गोग्लैगोन आरो जोंनि समाजनि जे मोजां हाबा मावहैनो हागोन, जों बेखौनो फोथायो। आरो बेबायदि मिजिं लानानै साफ्रोमबो फरायसाफ्रा दावगालांनांगोन, जाहाथे
साफा साफा मानसि गिदिर मानसि जानानै जोंनि समाजखौ फोसाबनो जोंनि सोलोंथाइखौ फोसाबनो हाबा मावनो ओंखारबोनांगोन बेखौनो जोङो दानि फरायसाफोरखौ जोङो खावलायो। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।